हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय बाबुमोना दिनै स्कुल खुलिबाय ओमफ्राय खुलिबाबो क्लास जाया माने खेला जागोन दिनैनिफ्राय ओमफ्राय जों लांगासिनो दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नोंसोर सिगां इसानिया बाबुआ बाबुआ खोन्थाहरलायबाय बाबुआ खोन्थाहरबाय फैफिननो Gosong! Jo! Jo! Kenapa खोनायाखै? खोनादों सानजानांगौ खोनादों खोनायाखै? Jo! Ibat थैनाय दे ibat थैनाय Gosong! Jo! Gosong! Gosong! Oi, ay sukri pun ni. Kari pun malah beta. Nana, ore. Masuk malah beta. Besaun. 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 Arsan. Komsinen, se. Nơi. Tham. Desa. Oi, naik bar. Naik. Oh, gimana tuh फैबाय थाबाय जों नै सासेया लांफैनो सोलाबबानो जोंखौ गारिजों थांनो थाखाय बाबुजों जों मालाय बाबुना मा बुस्थु बेयो बाबु हो नै मोजाङै नायनि नै किन्डार जयाव मोननाय गेलेग्रा मोननायखायनो गथ'फोरा जानाय खर' हाननाय नायनि ओरै आखाइ फारसेल' लान्जायाव हम लान्जायाव बाबाबो गुजुनाय जादों आंबो आंनाथ' खर'आनो दिनैसो एसे सागादों जाबाय दे जाबाय आंथ' ओंखामखौनो जानोनो हायाखै जानो सुखुवाखै आरोना एकदम सालायानो मारैबा जालायदों आंना खर'आबो दाख्लै फुजा हैखालि फुंनिफ्रायनो एसे जाहांखादोंमोन ओमफ्राय गगाया ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै ओंखामखौ उखैजानाय जाबाय आरो जों जा गोलाव लाइन थानानैसो फुजा खुलुमनो मोननाय जादोंना ओमफ्राय ओंखाम उखैनायजों मानायजों जा दुरबल मोननानै ओमफ्राय खर'आ सानायानो सानाय नै दिनैसो दासो एसे सागादों आराम मोन्दों ओमफ्राय गगायाथ' गगा ओमफ्राय थेवबो दा एसे मोजां मोनबाय ओमफ्राय दिनै थांनाय हरावथ' थिगसे सासिना होदोंमोन खर'आ उन्दुनोनो हायाखैमोन आरोना 2टासिम जालायलायदों ओरैनो उन्दुनोनो हाया माने जि माबाबाय थायो खर'खौनो सुखुवा मोनबाय थायो मेन्ट'प्लास फुनना लाबाबो सुखुवा दसेल' फुननाय समावल' दसेल' ओमफ्राय लासैनो साबोफिनो बिदि जादों आरोना बाहेरायाव दसे ओंखारलांसै जोङो जि गोबाव न' सिङावनो थाबाय बाबुआबो उन्दुदोंमोन नालाय बा नाफाथि नोंना सिखादा नाफाथि मारै गेलेयो गथ'फोरा मा जाया बे मा जाया ओइथिं मा खुथिरदों नामा ओइ फारसेथिं
गाबदोंमोन नामा नोङो दखान जागायनायखौ बरथ' लोगोआलाय हो थालिर हायता गायनो लाबोदों दखान गोदान माने होखादोंमोन सिगां एबार दा सावफिनसिगोनलाय पकरि बानायनो नागिरदों ओमफ्राय फिथाबो सावगोनलाय साननैसो उनाव बानायगोन सावगोन नङा बानायगोन ए जोंखौ जानो होग्रो मा बियो आथा ना मैदा बेसन दालिबो होदो नामा हा बेयाव जानो देखायगोन दे आं थाङाखै खारोहाय सोरबाखि मबाइल नायबानो जोंबो होनांगोन र' इयाव बादि नांलायगोन नोंसोर हायोना जों हायो ओमफ्राय ओइहाय ओइयाव जोंना पाकानि जोंना पाकानि नोंखायनोथ' नों दलर लाबाय था जेबो जायाखै दे दलर लाबाय था जाम्बा मावबानो एख' जाया बेखौ खालामफिननो हायो दाबो मिथियालै नोंखौ थिखाङाखैलै नै गावखौ थिखांदों नाय देखायाखै आं पुलरिसो नै इथिं पकरिखौ जोंनिथिं पकरि नै आकाशमनिया मालाय बिबै फैदों आइनि बिमा साफा खालामना होजोबबाय मालाय आबैया जि खामानि मावग्रा नालाय ओरैनो थानोसैबानो ओरैनो थाबाय थाबाथाय लोमजानाय बायदिसो मोनलायनो जा साफा खालामजोबखादों एकदमबारे स्रां नुखादों नै साफा बैथिंबो इसरानि आइयाबो ओइनो थालिर हायथाखौ गायनो नागिरदों बे उनथिंबो जा आराम साफा खालामना होदों दे आबैया नै इथिं हाग्राजोबमोन आं दाख्लै माबा खालायलायबा दानफायबाय ओमफ्राय इनि लेबु माबा बिफांखौ गारि सालायाखै सासे गारि सालायाखै दानो दिनै हा ए उन्दुना दं नामा दै गांगुलायदां बेनिफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै दे जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय दै गुसु लोङाखैमोन आं न'आव गुदुं लोंबाय थादोंमोन दा गुसु लोंना होनोसै